ओमफ्राय बार्थडे खालि आङो बारा खुसि जाया आरोना मानो होनबा आं दानो बुरैनो गोसो गैयामोन। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै मा डे। दिनै आंनि बार्थडेनो बेखौबो आं लोगोनि स्टेटासावसो मिथिदो जे आंनि दिनै बार्थडे। लोगोफोर दिनै आंनि बार्थडे हेपि बार्थडे टु मी। बार्थडे माने मा आं गावनो मिथिला माखौ बार्थडे होनोमोनबा। ओमफ्राय बार्थडे खालि आङो बारा खुसि जाया आरोना मानो होनबा आरो बुरैनो गोसो गैयामोन। बोसोरसे बुरैलायसिगोन बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा बोसोर 10 बोसोरसोनि उनाव थैनो जासिगोन। थाब थाब बुरैबाथाय थाब थाब थैनो बेखायनो आं दानो बुरैनो गोसो गैयामोन आरोना। जियानो जा गोदोर दिनाव आं नोंथांमोननियाव आरज गाबो जे नोंथांमोना आंखौ बोर होयो आंनि बार्थडेआव जे आङो मोजाङैनो थाबाय थायो बुरैयालासिनो। बेबायदिनो आं थाबाय थायो आरोना मोजां खामानियाव आगान होयो जाहाथे आंनि साननाय हनायफोरा जाफुङो। जोबोर हो नोंथांमोना आं दायो खर' गंलायनानै आरज गाबबाय बारो जाबाय आरोना। नाङोना नाङा मोनथिला नोंथांमोननि बोरा आंनियाव जियानो जा नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों आरोना दिनैनि दिनाव मा जागोन अफ माय गड। किन्तु परन्तु ना केक ना फेक ना मेक जेबो गैया। ओंखाम गोजांदों ओंखाम जानोसै आं ओंखाम दै सोमनानै ओंखाम जानोसै बिराद ओंखाम गोदो मा दुरबल जादों आरोना। मैया हरनि 9टा बाजियाव सफैदो आरो जोङो न'आव ओमफ्राय आं भिडिअ खालामबाय थायासै ओमफ्राय ट्रेनावलाय बेसेबां उन्दुलाय जालाय मा भिडिअ खालामबाय थानो बेखायनो खालामासै। दिनैनि दिना आंनि थाखाय बिराद डाबल खुसि आरोना मोजां सान। दायो नै बुदजानि दायो खोन्थागोन जाखांनानै मानि थाखाय डाबल जेनेबा मोजां सान आरोना। ट्रेनाव खैथा बाजियाव मोनफैदों आंनो खै थाखा फैसा हरदोंमोन मिथिगौ 500 थाखा। इमान गोजान थांना फैबाय आं दिल्लीयाव थांनानै फैबाय 500 थाखा फैसा दोनो। खेफ्रिलै जोंहा गुवाहाटीयाव थांबा खै थाखा हरो मिथिगौ 200 थाखा। नै बुद गैया आरोना ओरैनो मुग गोजा। सोरनि खन्थाइमोन हामा मोननाङा दे खिथाब सायाव जाबाय। ओंखाम जानि ओंखाम नै राङालाव आरो सयाबिन भाजा ओमफ्राय बुट ना गोरान बाथोन ओमफ्राय पियाज ओमफ्राय इधर देखो ये सयाबिन फ्राय जानोसै। जाखांबाय दे आरो लोगोफोर इमान दिन न'नि ओंखाम मिस खालामबाय थादोंमोन आङो मोजां आरोना दिनैनि दिना। बे जाबाय पुर्निमानि उनाव आरो भलिबमनि फुजा जागासिनो आरोना गामि खाथियाव बैयाव दिनै नामबो दोङो बेनि थाखायनो मोजां आरो आंनि थाखाय। आं सानदोंमोन एबार केक हागोन होननानै जादिया हाथोंसै सादो सेलेब्रेसन खालामबाय थाला आङो। बैयाव आं उन्दुगोन दायो बेखौ बना दोनदो र'। A few moments later. सिलोंनानि र' खुसेर रोसिसो लोंनो लुबैदों। No. बेगरानो थांबाय दा मा खालामगोन सेस दंफां रज' खासिगोन हे मा जाबावगोन दा। दंफां रज'बा मा जाबावगोन दा बेगरानो हाबबाय उदैयाव। फुजा नायनो थांसै जोंहा फुजा नामदों आरोना गामियाव नाम जाबाय थादों बेखौ नायनो थांसै जोङो दायो। गिसिब लायलायलायदो गरम नांगोन होननानै दै बथल दङ बाजै दै बथलाव दै लानि र' मा मोननो नङाबा गांबाथाय। दिनै माबा जानानै आंनिया भिडिअ दिनै होनो मोननाय नंला आरोना एडिट खालामनो जायाखै ओमफ्राय गाबोनसो नुसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ। रैमालिनिफ्राय मोनजागोन सानदोंमोन आङो मेथाइ जानो फैसा लानि र'। दायो जों थांनोसै जेबो गैया आरोना नामल'सो ओमफ्राय
मोसानायबो गैया माबो गैया फैगोन नायनो थांसै आरो जों बेसेबां मानसि जादों मानसि जानायखौसो नायनो थाङो आङो जेबो नायनो थाङा ओमफ्राय जाथिलिया आपि नाम न apa nam मिठाई लांनि आंहा मिठाई दे मोसा मोसा एमान दुस्थु जाखाबाय लाजिला बाङायबो Mama,